हिसाबै फैगौ समाव बिटिआरआव लानाय जिखिनि आसनि भेटेनारि फिसारि आरो डायरि डेभेलपमेन्टआव बे मोनथाम डिपार्टमेन्टआव पाब्लिक जि बेनिफिसियारिफोर दङ जि माने पाब्लिकनो होनांगौ जि रायजोनो होनांगौ जि माने जोंनि एबारनि बाजेटआव हमनाय जिखिनि आसनि दङ बेखिनि आसनिखौ जोङो एबार जाहाथे खसा अर्थ गामिनि रायजो राजाया मोनो बेनि थाखाय जों मोनसे एवारनेस प्रग्राम खालामदों मा मा आसनि दं जों बे बाराव जों भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपआव 200टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जों एबार 2 लाख अमा फिसिनायनि मोनसे आसनि लानानै दङ आरो 100टा मटर साइकेल जायखौ जोङो अक्ट'बर मासाव होदों बेवहाय जाहाथे गोथौ माने जायगानि जि ना बेफारिफोर दङ बे ना बेफारिफोरा जाहाथे गोरलैयैनो नाखौ लानानै टाउन सहराव फानफैनो हायो बा गामि गामि ओनसोलाव नाया जाहाथे मोजाङै थानानैनो रायजोआ जाहाथे मोनजाहैनो हायो बेनि सुबिदानि थाखाय 100 खान बाइक आरो लोगोसे न' जि मोनसे घर माने फिसारि जावनायनि मोनसे आसनि बे आसनिखौ जोङो रायजो राजानो हरनानै होदों फैगौ समाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जि जोंनो मोनसे रां हरनो नागिरदों बे रांजों जाहाथे जोंनि जि माने गामि ओनसोलनि गोथौ ओनसोलनि रायजो राजा जाहाथे मोनथियो जे न'खर जावनायनि मोनसे आसनि फैगासिनो दङ आरो भेटेनारि डिपार्टमेन्टआवबो गथारि माने बोरमा फिनाय अमा फिनायनि जि माने मोनसे जांख्रिथाय लाबोनो जों जुजिगासिनो दङ बे जांख्रिथायनि थाखायबो बे गिबि खेब हाबाफारि बे हाबाफारिजों जे जोंनि डिस्ट्रिक्ट भेटेनारि अफिसारफोरखौ साब्रै जों मानसियाव दङ बिथांमोनाव बे साननै सानथाम बा सानबानि गेजेराव मोनसे फर्म फैगोन आरो बे फर्मखौ बिथांमोनहा मोजाङै प्रपारलि जाहाथे एप्लाइ खालामनो हायो बेनि सांग्रांथि आरो माबायदि रायजोफोरा जों बे बाराव माबायदि रायजोखौ जोङो डिस्ट्रिक्टलि जों बुंदों माने जायफोर सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि लानो हायाखै बा जायफोर सेल्फ हेल्पफोरा ज' जानानै गावनि गसंथायनि थाखाय जुजिगासिनो दङ बे गासैबो बिजाथिफोरखौनो बा बे गासैबो सेंग्रा सिख्लाखौ बा सेल्फ हेल्पफोरखौ सुबिदा होनायनि फार्स्ट प्रायरिटिखौ साननानै लादों रांफोरखौ आरो जेनेबा बोरमा अमा जिखिनि खौरां मोनो गुबुन इन्डिभिजुवेलि मानसिफ्रानो माने बेखौ मोजां इउटिलाइज खालामो जों बे बाराव बेखायनो बेखौबो जोङो थोंजोंहै एबार थांनाय समाव जि डिसिखौ जों मनिटरिं खालामनायनि खोथा बुंदों बेखायनो जों आगोलनि सरकारा खालामलांनाय जि खामानि बेनि सायाव जों बहुद सोलोंथि लादों आरो आगोलाव बेफोरबायदि डिपार्टमेन्टनि सायाव रायजो राजाफ्रा बिराद गोबां गियान गैयामोन बेखायनो जोङो बे गियानखौ बांसिननिफ्राय बांसिन होनो थाखाय जों दिनैनि प्रग्रामखौ लादों आरो बेवहाय मोनसे खोथाया सैथो थांनाय बेलायाव जि रोखोमनि रायजो राजाफ्रा बेनिफिसियारिखौ मोनखांनायनि उनाव सरकारनिफ्राय आसनि मोनखांनायनि उनाव बेखौ प्रपारलि इउज खालामाखैमोन बेनिखायनो जोङो बे बारनि खेबाव भेटेनारि डिपार्टमेन्ट फिसारि आरो डायरि डेभेलपमेन्टखौबो डिसिखौ मनिटरिं खालामनायनि थाखाय सायख'नाय जादों बे बाराव बेखायनो जायफोर बिजाथिफ्रा बेखौ हाबाफारिखौ लागोन बिथांमोना डिसिजोंबो मोजाङै कानेक्सनाव थानांगोन आरो बे बाराव जोङो अलरेडि दाख्लैसो जि माने सेन्ट्रेलनि मिनिस्टार रामेश्वर बिथाङा फैदोंमोन बे बाराव बिथाङा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे बिग माने प्रसेसिं मोनसे इउनिट बानायना होनो नागिरदों आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जों अलरेडि मोनसे रायज्लायखाबाय बा अलरेडि डिपिएल साबमिट जाबाय 100 करोड़नि मोनसे डिपिएल साबमिट जानानै दङ बेवहाय जोङो बे भेटेनारि डिपार्टमेन्टआव अनलि भेटेनारि आरो फिसारि डायरि डेभेलपमेन्टआव बे 1000 करोड़ फैसाखौ जोंनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव थानाय गासैबो रायजो राजा सुबिदा होनानै बेखौ मोनसे जांख्रिथाय माने बे डिपार्टमेन्टजों जे खालि गावनि माने उदैल' नङा गासैबो माने ओनसोलखौबो जे डेभेलप खालामनो हायो लाइक इउपि राजस्थानाव जे रोखोमनि अमा फिनाय आरो मोसौ फिनायखौ मोनसे ट्रेडिसनेल हिसाबै लानानै दं आरो जों बेखौ बुजियो जोंनि बे समाजा खास करि जोंनि बर' समाजा अमा फिनाया जोंनि मोनसे ट्रेडिसनेलखा आरो बे बिराद मोनसे पटेनसियेल बेजोंहाय जों बिराद थाबैनो जोङो पिकआप खालामनो हागोन आरो जोंनि बिटिआरआव बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जों मोनसे भारत ओनसोलनि गेजेरावनो नामदांखा मोनसे अमा फिग्रा बा मोसौ फिग्रा बा बोरमा फिग्रा मोनसे नामदांखा जानो हागोन मोनसे आसा खालामदों आरो बेखौनो जों बांसिन गोसो होनांगौ